फट' लानो थाखाय बिराद मोजां जायगा दङ नै जोबोद मोजां मोनो नै I love Nizla नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दिनै हेपि निउ इयारनि जों पिकनिक जानो ओंखारदों गथ'फोरजों स' नोंथांमोना बिदिखौ नायनानै जोबोद इन्टारेस्टिं जागोन थ' बिदिब्ला आवगायनोसै माने माखासे थांलाबाय नैबे जोंनि नाम्बार 2 बालाफारा बिब्टि चार्चनि लाइमोनफोर आरोना दा एसे नानिमो दंबाव नै ओमफ्राय नै खोरोमना दंबाव लोगोफोर बिदिब्ला जोङो थांगासिनो दङ थांगासिनो जोङो सफैबाय माने मोनफैबाय आरो गेटआव जों हाबलांनोसै बेनिफ्राय हाबनानैहाय नायनोसै आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम एसे खाथि अब्लाबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों हिसाबै नै नुजेनबाय दे नुजेनबाय एन्ट्रि फिस लायो बेवहाय किमान एक जायगायाव गारि गंसेयाव 50 थाखा नैबे एन्ट्रि फिस लायो आरो बेनिफ्राय नै बिराद हेभि साजायदोंथ' खिन्थु मा बिनिफ्राय बेवहाय नै दलं खालामना होदों नै दलं एसे मोजां खालामना होदों वाह फट' लानायाव बिराद बेस्ट फट' सेल्फि लोगोफोर फाइनालि सफैबाय दा नै जोङो नैबे टट'जों फैदोंमोन दा सफैबाय पिकनिक जानो थाखाय माने आं गासैखौबो देखायगोन आंनि भिडिअनि गेजेरजों माने इन्टारेस्ट मोनदों दाबो बुहुत मानसिफोरा जाफैदों आरोना बुहुत दङ दाबो दा नै बेनो माने खाथि नालाय जोंना नैबे बेटारि गारिजों फैबाय आरो नै गंथाम बेटारि गारिजों फैबाय माने जायफ्रा सिगां फैदों बिसोरो रेडि जाबाय जोङो बाइकजों फैदों बेनिफ्राय माखासेया जों एसे लेट जाबाय सिगां फैग्राफ्रा नै माला मैगं हाग्रोबाय ना नै मैगं हाबाय दा नानि प्रतिमा नै एसे संनाय जानायसै बिसिनि नानि प्रतिमानि बारा मोनजानाय नंला नालाय बेखौबो नै माने दाउआबो दाउ दै फिसिनांगौमोन एसे दै फिसिला जागौमोन ना बिन ना मा होनो मटर बामब्लु मटर बिनिफ्राय धुनिया ना गिसलि नावसाय संनो रोंना रोङा नोंलाय नै थोरसि दै जग रोदोम जय रोङाखिसै नामा नोंलाय जोंहानो नै बारा रोङाखिसै दां नोङो स्टाइलखौ रोङैलाय रोंदोंमोन नै आखाइ खामराबाय दां नै जोंनि मानसिफ्रा फैलाबावबाय नै गंसे फैबावबाय गंथाम जाबाय नै ग्रोबनो जेबो खस्थ' जाबाखै दा जेबो जाबाखै जेबो प्रब्लेम जायाखै बाज्ल'बोदों बिदिना जेबो जाबाखै दा सिंसाबाखै दा या सेस गाखेनर दे ला होनायसै दे मावना जानोसैलै गावबा गाव जोंनो मावनाय जोंनो दे बाल्थिं माबाफोर हानो दे बिदिबो हाखायो दा नोंलाय बोसोर गाज्रि नै दाउआ मासेल' खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा जों बारा हालायथियालै बाथुदु नैबे एवगोन संबाय नै थाव नांगौ होबावनांनानै बाजु अमानि दा बाजुना होबाव आलुआ आयो बाजुना जोंनि खायद'फ्राखौ स्टार्ट खालामबाय माने एवजेनबाय संजेनबाय हांजेनबाय जेब्ला मोनो अब्ला जानानै मोसानोसै आरो मा ओरैबायदि आरोखि माने जानायनि लामायाव माने ओरैबायदि रेडि खालामगासिनो संगासिनो हेभि गोथावहाय ओंख्रियालाय मिथियागौ नोंसोरो मा मैगं दं मा ओंख्रि दङ रायज्लायजाया आरो गोथावानो गैया ओरैबायदि देन्जार मस्ला नै मस्ला होगासिनो दं नै अमा बेदरा होदो अमा बेदर दाउ ना बिराद गोथाव माने
रायलायजा गोथाव मैगंआबो नै लाब्राबो जाबाय औ दे दाना बेरासि हायाखै नामा मिलायालै सानजौफुनि जानाय जासिगोन रेडि जाबायानो दा एसे बाखि दंबाव बेनिफ्राय जोङो जानानै ओरैबायदि रंजागोन गोदान बोसोरनि मुङावहाय माने एसे साख्रि दंबाव नै जाबायानो हमना ला जाबायानो नैबे साख्रिनि नैबे जाब्लानो जानोसै नै आनैमोन हाबाय नै गाजर बिन बेनिफ्राय नै एसे बेदर दंबाव बे बेदर जायोबानो माने जासिगोन आरोखि रेडि जोबसै अलमस्ट रेडि जाजोब्बाय गासिबो ओंखाम ओंख्रै मोनजासे जाजासेयाव टाइम पास खालामनो थाखाय नै दावहांदों आरोखि माने बेखौ जोङो ओंखामनि सिगां जागोन बे टाइम पाससो माने बे ओंखाम ओंख्रि बेदर मोननायफ्रा बोरमा बेदर मोननायफ्रा माला मोनो बे मोनजासेयाव टाइम पास नै दावहांदों जायै एसे दसे होगोन आरोना माने ओंखाम ओंख्रि जानायनि सिगां नै बुस्थु दङ जाग्रा ओंखाम ओंख्रि जानायनि सिगां नै साहा लाबोलायबाय साहा लांफैबाय बरियानो दायो जोङो नैबे फंबायजों एसे बेरायग्लांबाय बेरायनायसै फुरा गुबुननिफ्राय फैनाय मानाय जानाय ओरैबायदि थामाम जायगा थोलायै होनो बुंजायो ने ओमफ्राय जों एसे दालां सालां एसे बेरायनायसै माबायदि बबे खनाव मा दं मा गैया आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नोंलाय आंबो फार्स्ट टाइम आदा दिनैसो बे बोसोरावहाय ना नैबे निउ इयाराव 2024आव दिनैहायसो फार्स्ट टाइम माने जों फैदों माने पिकनिक जादों आङो देखायगोन आरो दा महानि फैदों जोंथ' मिथिला जायखिया जों ओरै दालां दङ माबा दङनो जायखिया नायदो माबायदि मोसालायदोंब्ला बेलासि टाइमफ्राव बेरायफैनो बा जिरायफैनो थाखाय मोजां जायगा खालामनानै होखादों नै बेनिफ्राय ओरै गोजौआव उखुम मुदा नुगोन नों बिनि गाहायावबो जिरायग्रा दङ साब्रै साबा बिदि फेमिलि लानानै जिरायफैनो हागोन बेबायदि सुबिदा खालामना होनाय जादों नै बेनिफ्राय दैज्लां बेनिफ्राय दालां दङ दालाङाव आं नोंथांनो देखायगासिनो दङ औवानि दालां आरोखि ब्रिज ओरैनो ब्रिज खालामनानै होदों फट' सेल्फि धामाका मोनसे कलेजफ्राव फैदों जानांगौ धामाका फिरफिला बेरनाय ओरैबायदि मोजां नुदों नै Kilo lah. Kau pura esa? Hah? Bila semula. Kiba college pura esa kya? School. Place tu kira ko lagi se? Ba lagi se? Gubu orang fedeng ni. Bencar kini ni. Wan ikuna. Heavy kamera cerita ni. Wow. फट' पइन्ट फट' लाग्रा मोनसे जायगा खालामना होदों आरो नै बेनिफ्राय दै दङ दैनि साखाथियाव फट' लानो थाखाय बिराद मोजां जायगा दङ नै जोबोद मोजां मोनो नै आइ लाभ निजला माने दैनि नामा निजला आरो बेखौ आइ लाभ निजला होननानै बुंनानै होबाय बेनिफ्राय नै बेयावहाय फिरफिला बेरनाय ओरैबायदि मोजां बेरदों जोबोद समायना नैबाव फुख्रि दं नै सोरबाफोर जुदि फैयाखैला फैनानै माबायदि मोनदों नोंसोरो मोजां मोनदों दा बिराद मोजां बेरायनोबो दैया गुसु ना गुदुं नै बिराद दैयाव गासोमलायदों बिराद सेल्फि फट' लानो ओरै फैनाखै बाबु माने फट' पइन्ट बेसेबां फट' लानो हागौ बिराद मोनसे फट' लानो थाखाय सुबिदा खालामना होदों बायदि बिजि फट' पइन्ट बिराद माने नैबो मोनसे डेक'रेसन खालामनानै होदों बिराद मोजां नै दानिया फट' लादों नै माबा मैखुन मासरुम दै बेयाव गाखोनानै फट' लानो हायो आरोखि नै मैखुन नै गोजौआव मैखुन नै थिग मोजां खालामदों मैखुन बेनिफ्राय सेंग्रा सिख्ला फैयोब्ला दै जिङाव गुसु जिरायनानै सावरायनानै
मोजां जायगा खालामना होदों नै बाहाय थानानैहाय सेंग्रा सिख्ला जि आराम बेयाव जिरायलायदो रायलायदो आरोखि गोसोनि खोथा रायलायदो माबा माबि जालायदो जाखानाय उनाव नैबाव ज्राव गारदो नै दै डास्टबिन नैबे डास्टबिनाव जाबाय हेपि निउ इयार 2024 बेबो फट' लानो थाखाय बिराद मोजां सुबिदा खालामना होदों मोजाङानो नांदों आरो जोबोद इन्टारेस्टिं मोनदों जेरैबो फट' लानो मानो सुबिदाफोरखौ बिराद मोजां खालामना होनाय जादों बेनिफ्राय नै बहाय नायदो नै रेस्ट हाउस खालामना होबाय नै मोजाङैनो रेस्ट लाफैनो हागोन टाइम पास बेनिफ्राय नैबाव गाखोनो मोजां नै जोबोद मोजां बाबु ভালো লাগছে না ভালো লাগছে কি নাম বাবু কি নাম হ্যাঁ ইকরামুল হক dede kon faraise bai do alam bazar dede फट' पइन्ट खालामना होदों गोबां मानसिया फट' पइन्ट बेयाव फट' लाफैयो माने मोजां नाङो आरो फट' लानोहाय माने कालार डिजाइनिं खालामना होदों जान्जि लागायना होदों आरो गारि साखा होलायदों नै बिराद मोजां जिरायनो थाखाय जेरैजोंबो माने मोजां स' बेनोसै निजला पिकनिक स्पट जायफ्रा फैयाखै नोंथांमोना फैदो बेरायफैदो आरो पिकनिक जाफैदो फेमिलियै नङाब्ला जिएफजों नङाब्ला लोगोफोरजों फैनो एन्जय खालामफैनो गोसोब्ला फै आरो मजा लाफै जिरायनो थाखाय खाबु होनाय जादों फट'नि थाखाय मोजां खाबु होनाय जादों आरो बायदि बायदि माने खाबुफोरखौ बेयाव मोननाय जायो बिदिब्ला आङो थांनि दाने दखान फारसे दखानाव मा मोनो नोंथांमोना आं देखायनो रेडि आयो बिदिखौ नायबाय था अब्लानो नुजोबगोन आङो देखायजोब्बाय मा बेयाव सेल्फि लानो थानो मानो बेरायनो सबखौबो नैबे निजला पिकनिक स्पटआव आं नोंथांमोननो देखायजोब्बाय दायो आङो देखायगोन पिकनिक स्पटआव फैयोब्ला मा मोनजायो मा आइटेम दङ जेरै खमला एन्जर सावनाय ना हांनाय बैग्रि आरो बायदि बायदि माने आनकमन माखासे बुस्थुफोरखौ नोंसोर मोनजागोन आरो नुगोन सिख्लाफोरनि फेभरेट नाथाय मा थायोथाय पानिपुरि सिख्लाफोरनि फेभरेटनो आंथ' मिथियानोमोन सिख्लाफोरनि फेभरेटना पानिपुरिबो मोनजागोन बिदिब्ला जों देखायनोसै गिबियावनो खमला जाख' हायै खमला आपेल पानिपुरि bahal na Bandung Boria मोजां बरिया गोबां माने बेबायदि दखानफोर बाहाय दङ आरो दा फैनानै गोजाननिफ्राय फैदोंब्लाबो माने जेबो प्रब्लेम गैया जानाय लोंनाय बेजों लोगोसे थानाय फट' सेल्फि एभ्रिथिं माने मोनजोबो बेनिफ्राय माने हटेलनिफ्राय लानानै आरो मोनजोबगोन आरो मा नांगौ गासै बुस्थुखौनो माने नांगौ समाव माने नोंथांमोना लांफैनो बा मोननो हागोन माने जि नांगौ जोङो जानो थाखाय मा बुस्थु नांगौ बेखौ मोनजोबगोन जुदि गोजानफोरनिफ्राय फैदोंब्ला नांगौ माने हटेलफोरनिफ्राय दैजि हटेल दङ नै ओमफ्राय अमा सावनाय अमा हांनाय माने मा नांगौ बे बुस्थुखौहाय मोनजोबनो हागोन बा मोननानै जानो हागोन आरो दैजि हटेलनिफ्राय अमा सावनायनिफ्राय गोथाव अमा दाउ हांसो हांनाय ओरैबायदि गोथाव बर'नि फेभरेट अमा माने जि बुस्थु जेखौ नांगौ माने मोनजोबगोन आरो मोनैनि आंखाल जेबो ओरैबायदि गोथाव थाजा बुस्थु थाजा माल माने गोजाननिफ्राय फैनानै जेबो माबा मोनसे नांगौबा आंखालखौ नुनाय नङा आरोखि माने गासैथिंबो माने मोनजोबगोन जाबाय लोंबाय इन्जय खालामबाय खिन्थु नै नायदो बथला बेसेबां लेथ्रा बेयाव गारनानै दोनदों बेसेबां मा जाखो लोगोफोर माने साउन्डनि एसे प्रब्लेम जानो हासिगौ माने जेरावबो माने मिउजिक माने दावरावजोब आरो दा बेनो निज्लागुरि पिकनिक स्पटआ माबायदि गोबां गोसोआव सोंलु खालामनो हागौबा सानदोंमोन नाथाय नोंथांमोना आंनि भिडिअ'जों मिथिबाय बेयावहाय फट' लानायनि खाबुजों लोगोसे
जानाय लोंनाय आरो मोनसे लेटेस्ट बाव माने ओरैबादि अंदाव गथ'फ्रा गराय गाखोरो नै मोजां नांदों बेसेबां 50 थाखा ओरै गिदिंगासेयाव दाब्रायनो मोना ओरैहाय दाब्रायना मोनो ओमफ्राय गोलैबारि गैया रिसिप्ट दङ जोङो जाबाय नोंसोरसो दाब्रायगोन नालाय रिसिप्ट थाया ओमफ्राय नोंसोर बोलाथ' मोजां गोथाव पिकनिक खट फरायसै खासि खत्रा नै जालाबाय फिसाफ्रा अना खानानो ला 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 गोथाव दा ओइ बाबु गोथाव मोनाङा गोथाव आयै बरिया फैगोल गोथाव मोनाङा टेस्टि जोबथा गोथावखा गेसिलि साबेसे गोथाव मोनो ना मोनाखै ओमफ्राय नै जानाया सम बोथोर बायदि ओंख्रिबो जाबायबो नै गथ'फ्रा जालाबाय माने नाजों दाउजों एरि हेभिखाम आंबो जानोसै दसे थानानै जानायनि उनावहाय माने एसे मोसानायसै आरोखि मोसानानै ब्लग नायसै ओंखामा दंबावो दाबो बेसेबांबा गोबां ओंखाम दंबावो निज्लागुरि नै जोङो इउटुबार बिथाङा ओंखाम जागासिनो दं हेपि निउ इयार जानांगोन Eating and dancing. Wow. This is called New Year. Baru uksu dah baik. Oh sorry. Happy New Year. Ada, गोथाव मोना खंफ्रानो होनो हाया गावनो संदों बेवहाय नोंनो संदों बुस्थुफोरखौनो मा होनबावदों Kristen लागाव दे गोदान बोसोरनि जेबो नङा मा गामला बौसा मानांगौ मोनैबोसो गोदान बोसोरनि जेबो नङा लेभेला मावबाय खिन्थु सारायावहाय बोसोर गोदाननि निजला पिकनिक स्पटनाव बबे जायगायाव मोसाग्रा दं बबे जायगायाव बेरायग्रा दं माबे जायगायावहाय फट' लाग्रा पइन्ट दङ देखायजोबबाय जायगा ओरैबायदि मोजां माने बैग्रि सिङाव थानानै पिकनिक जानो मानो ओरैबायदि सुबिदा खाबु दङ बेजों लोगोसे हटेलाव गोसोबायदि इन्जय खालामो जानो लोंनो ओरैबायदि हेभि इन्टारेस्टिं आरोखि थारमाने जोबोद एक्साइटेड जादोंमोन गोसोआवहाय दा फैनो मोननानै जोबोद हेपि मोनबाय दा जोंनि गथ'फोरखौ लानानै पिकनिक जाफैनानै जोङो गोथाव जाबाय लोंबाय दायो सम बोथोर बायदि जोङो थांसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनिमोन बाय नोंथाङा भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय